So guys, जों दिनै मोनायनि आन मोनाय चिकननि कक सुंथानि फायलायमानि कक सुंनाबाबो फायलायो गाय जों दिनै 17 जना बरक फायो कक सुंनानि बागै इको जतना हिमलाय फायलाय तंबायो जों सपायकिया पाराओ पारा हंकाय उत्तर महारानी पारा फायलाय तंबायो या सातंनि बागै हामकाय नुगिया हायो फायलाय तंगो सपायकिया पाराओ न ताव बाजी संना नाय दङ जों सकाय मानि फोरनो सायमाना बागै बाजी सब दङ फायलाय दङ बर बाय संग्र बाजी संना नाय दङ निको